बिटिआर गोरोबथानि थामथि बोसोर आरो बे सानखौ जोङो बड'लेण्डनि मोनफ्रोमबो साब डिभिजनाव फालिनाय जादों आरो 1000 टटेल 10,000 सुबुंनि बाइक रेलि लानानै दिनैनि सानखौ जोङो बड'लेण्डनि थाखाय गोजोननि सान पिस डे हिसाबै फोसावदों आरो फैबाय थानाय समाव बे 27 जानुवारिखौ जोङो पिस डे हिसाबै जों फालिलांबाय थागोन। बिनि जाहोना मोनसेया जाबाय बे 27 जानुवारि 2020आवनो बिटिआर गोरोबथाया जादोंमोन आरो बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजोंनो एनडिबि एबसु इउबिपिअआ सागान होनानै बर'नि गेजेराव अराय गोजोनखौ लाबोनो हादों। स' बिनि थाखायनो बियो मोनसे गोजोननि सान। गुबुन मोनसेया जाबाय मोनसे माहारि जौगालांनांगौब्ला मोनसे माहारिया गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनो थाखाय मोनसे मोजां थासारि जोंनो नांगौ आरो बे मोजां थासारिखौ जों मोननो हायो जेब्ला जोंनि गेजेराव गोजोना थायो। न'खर गंसेयावबो हिंसा जायोब्ला मोजां खामानि जाया, समाज मोनसेयावबो हिंसायारि थासारि थाबाय थायोब्ला मोजां खामानि जाया, बबेबा रायजो एबा हादोरावबो हिंसायारि थासारि थाबाय थायोब्ला जोङो मोजां खामानिफोरखौ साननो हाया। दा बिनिखायनो थांनाय 30-40 बोसोराव बर' माहारिया आलादा रायजो बिनानै राजखान्थिनि मोन्थाइखौ बिनानै जोंनि सुबुंनि मोन्थाइ गुबुन गुबुन मोन्थाइफोरखौ बिनानै जों गोलाव सम सोमावसारबाय आरो बेवहाय रोजा रोजा सुबुङा जिउ गारनो गोनां जाबाय, जिउ जोबलांबाय, गोबाङानो पुलिस मिलिटारिजों हमजाबाय, बायदिसिना थासारि जोंनि गेजेराव फैदोंमोन आरो बेजों जोंनि गेजेराव जि मोनसे स्टेबिलिटि बियो जोंनि गेजेराव गैया जादोंमोन। नाथाय 2020 एकर्डनि उनाव दिनै जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि फैदों। बे गोजोन थासारिखौ जों अराय सम इयुनाव लाखिबाय थानांगोन, अब्लासो सोलोंथायाव जों जौगानो हागोन, रांखान्थि बिथिङाव जों जौगानो हागोन, समाज फोसाबनायाव जों साक्सेस जानो हागोन आरो जोंनि लाइमोनफोरनो जोंनि फरायसाफोरनो इयुनाव मोनसे मोजां लामा जोङो होलांनो हागोन। दा बेनिखायनो बे सानखौ जों गोजोन सान हिसाबै फालिगोन। मैयायो जि जोंनि 74थि रिपाब्लिक डेआव आसामनि चिफ मिनिस्टारा जोंनि गोदो गोदायनिफ्रायनो जि मोनसे गोलाव समनि सिमांमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै बयनिबो सिमांमोन जे जोंनि सिमाया संकष्ट सदिया जानांगौ। नाथाय संकष्ट सदिया जानायाव माखासे उसुबिदा थानायलाय बिटिआर गोरोबथायाव जोङो गहपुर आरो सिमलुगुरिसिम जोङो मोनसे सिमा होदोंमोन आरो बे सिमाखौ लानानै दिनै भारत सरकार आसाम सरकारा जोंजों गोरोबथायाव बिथांमोना फैदों। जिखिनिया बाहेरायाव थालांगोन बेखौ बर' कसारियाव सोनाय जागोन आरो गहपुरसिम सिमलुगुरिसिम बड'लेण्डआव सोनाय जागोन। दा बिनिनो मोनसे आगान मैया आवगायबावबाय, मानोना मैया चिफ मिनिस्टारा गासै 60 गामिखौ बिथाङा गिबियाव फोसावग्रोबाय, बिनि उनाव फरेस्टनि गामि आरो माखासे थालांनाय रेभिनिउ गामिखौ बिथाङा इयुनाव फोसावगोन आरो बियो कमिसननि गेजेरजों बियो मोजाङै प्रपारलि बिनि नटिफिकेसनफ्रा जागोन। दा बियो बर' माहारिनि थाखाय जोबोद मोनसे देरहासारनाय, जोबोद मोनसे गोजोननाय। दिनै निस्सय जानो हागौ जोंनि मुंख्लंफ्राबो हयथ' गोजोननाय मोनगोन सोरगोआव थानानै। जों जायफोर बेंगुरा जाबाय, जाय बर' माहारिनि सुबुंफ्रा जोबोद खस्थ' खालामनानै हारिनि थाखाय मावबोबाय, दिनै बयबो हयथ' गोजोननाय मोनदों। दा आं मिजिंथिदों बे खामानिखौ मावफुंनायनि उनाव बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जि एजेन्डा बेखौ जों आरोबाव गोख्रोङै मावफुंनो हागोन। आं मोनसेल' खोथा दिनै खावलायनो सानो जे बर' हारिनि गेजेराव एना एनि जाबोनानै जोंहा गोबां खहा जादों। बबेबा मोनसे गोरोबथाखौ सोरबा सासे सानै सुबुंनि थाखाय खालामनाय जाया, बेखौ एन्टायार माहारिनि थाखाय खालामनाय जायो, बिएसिआनो जा, बिटिसिआनो जा बा बिटिआरआनो जा। दा नंखायनो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोङो आलादा रायजो मोननायनि जिफोर स्टेप्सफोरखौ जों लाबोबाय बेखौ बयबो गनायनानै लानांगौ आरो बेखौ बयबो मानिनानै फैबाय थानाय समाव आरोबाव जोंनि एजेन्डाखौ मावफुंनो थाखाय जों खौसेयै आवगायलांनांगौ। आं बेखौ बयखौबो खावलायो आरो बर' माहारिनि गेजेराव जाहाथे खुनु रोखोमनि एना एनि फैया, जि सोरनियावबा बायदिसिना साननाय थानो हानाय, नाथाय जों बेखौ जाहाथे बयबो खौसेयैनो मोजाङैनो मावफुंलांनानै हारि जौगानायनि हाबाफारिफोरखौ आवगायलांनो हायो। बिटिआर गोरोबथा हिसाबै 3 इयार्स कमप्लिट जाबाय आरो काउन्सिल सरकार हिसाबै 2 इयार्स कमप्लिट जाबाय। काउन्सिल सरकार हिसाबै मा मावफुंनो हाखो आरो हारिया काउन्सिल सरकार हिसाबै जोबोद बेले बेजे मोनसे काउन्सिल जों मोननो हादोंमोन। दा बे बेले बेजेखौ जोङो बोस्रांनानै दिनै काउन्सिल सरकारा फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोङो स्र' जानो हाबाय, अर्गेनाइज जानो हाबाय आरो थांनाय 2 बोसोराव
आगोलनि सरकारनि गेना गोरोन्थि जेंनाफोरखौ सुस्रांनानै जों जोबोद नाजाबाय आरो बेखौ जों गोबांखौनो सुस्रांनो हाबाय। दा फैगौ 3 बोसोराव जोंनि सरकारनि समाव जोङो बड'लेण्डखौ मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि थाखाय गोख्रों खामानि मावलांगोन। बिनि थाखाय जि एजेन्डा जि मास्टार प्लेन बेखौ जोङो प्रिपेयार खालामनाय जाबाय। साख्रि बाख्रिनि बिथिङाव मा फोरमायगोन सार? जिहेतु लाइमोनफोरा गोबां आसा खालामनानै साख्रि बाख्रिया आसा खालामनाय बायदिथ' देशआव मालाबाबो साख्रि मोनखाया। दिनै साख्रिया जुदि आसामाव 1 लाख ओंखारोबा साख्रि बिग्राया 25 लाख दङ। दा थिग बेबायदिनो बड'लेण्डआव दिनै साख्रिया जुदि 1000 ओंखारोबा साख्रि लुबैग्रा मानसिया 1 लाख दङ। दा नंखायनो जिखिनि साख्रि जों होनो हायो बेखौ सिस्टेमजों जों लांनो नागिरदों। ओंखायनो एसे गोबाव जादों। थांनाय सरकारा गोसो बायदियै कन्ट्रेक्सुवेल माबा माबि CSB गैयाजासे गोदाव सोराव खालामजोब्बाय जोंनि मानसिफोरखौ। दा बेफोरखौ जोङो रेगुलारबो खालामनो हाया। खुनु सिस्टेम गैया बेवहाय, खारन इन्टारभिउबो लायाखै, जेबो लायाखैमोन। ओंखायनो जोंनि समाव जोङो बेबायदि जाहाथे जाया, जाय साख्रि मोनो बिनि साख्रिया जाहाथे अराय गोजोर जायो, बियो मोजाङै पार्मानेन्टलि बिनि सम जोबजासिम बैसो जोबजासिम मावलांनो हायो, बेबायदि बेबस्थाफोरखौ जों खालामगासिनो दङ। दा बेनिखायनो बिनि गासैबो प्रिपारेसना जोंहा कमप्लिट जाबाय। ओंखायनो एनाउन्समेन्ट हयथ' दिनै गाबोननि गेजेरावनो जागोन। बे एनाउन्समेन्ट जाखांनायनि उनाव अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन, इन्टारभिउ जागोन, इन्टारभिउआव जाय मोजां साक्सेस जागोन बेनो साख्रिखौ मोननो हागोन। थेंक इउ सार। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार JD र'डआव थानाय एपल' डायगनस्टिक सेन्टाराव नोंथांमोननो लाबोदों मोनसे गोजोनथाव खौरां। एपल' डायगनस्टिक सेन्टाराव नोंथांमोना थैजों सोमोन्दो थानाय गासै बेरामखौनो बाङाय बेसेनाव टेस्ट खालामफैनो हागोन। आफां आसामनि गंसेल' नायल'जाल' थै आनजाद खालामग्रा मिरु एपल' डायगनस्टिक सेन्टाराव नोंथांमोनहा सुगार, ब्लाड, इउरिन, लिभार टेस्टजों लोगोसे गासै बेरामनि लैखोनफोरखौ टेस्ट खालामफैनो हागोन। थावनिया जाबाय JD र'ड क'क्राझार, अपोजिट रिलायन्स पेट्रल पाम्प क'क्राझार। आबुङै मिथिनो थाखाय 6001517103 नाम्बाराव सुलाद लानो हागोन। एपल' डायगनस्टिक सेन्टार क'क्राझार।